खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 13 आगस्ट 2025 मायथाइ एबा 27 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, केरियारनि बिथिङाव दिनैनि साना जोबोद साबजाथाव। नोंथाङा खामानिनि जायगायाव बाख्नायनाय मोनगोन आरो बैसोगोराफोरा नोंथांनि सानथांखिफोरजों गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोरनि फारसे गोसो जागोन। जायखिजाया गोदान मावथांखिनि जागायनाया मोजां जानो हागौ। नखराव मोनसे गोरोबलायनाय आबहावा थागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय खुसि मोनगोन। राङारि मुलाम्फानि नेरसोनफोर दं, नाथाय खरसाखौ सामलायनाया गोनांथार जागोन। सावस्रिया मोजां जागोन आरो गोसोआ गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि, दिनै नोंथाङा आबेगारि महरै गोख्रों जागोन। गोसोआरि गोजोनआ देरहागोन। गोजाम दान्थे-बिदान्थेफोरनि सुस्रांनाय सोमजिनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। मावख'आव लोगोफोरजों सोमोन्दोआ गोजोनथाव जागोन। नाङै खरसाफोरखौ एराय। नखरारि आयदाफोराव गोसो हमथा। गावनि खुदियाजों सोमोन्दो थानाय जाफुंसारनायनि थाखाय न'आव मोनसे गोजोन आबहावा थागोन। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि, दिनै मोनसे मख'जाथाव फालिथायनि थाखाय मोनसे खाबु थानो हागौ। नोंथाङा रायज्लायनाय आरो सोमोन्दोफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। गोदान बिथांखिफोरखौ मावफुंनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि सुबुरुनफोरखौ बेसेन होनाय जागोन। फालांगियारि बिथिङाव गोदान डिलफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि समाजारि मान आरो सन्मानआ बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां था। जुनियायै नोंथाङा थोजासे उन्दुनायनि थि खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि, दिनैनि साना नखरनि थाखाय बावनाय जागोन। बिमा-बिफाजों सम हगारनाया गोसोआव गोजोननाय लाबोगोन। खामानि मावथायाव लोगोफोरा हेफाजाब होगोन। गोसोआरि गोजोनआ देरहागोन। रां थिसननायनिफ्राय मुलाम्फानि जाथावना दं। सासेया रमान्टिक सोमोन्दोआव सोलोजों खामानि मावनांगोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनायाबो जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गां। सिंह राशि, बे साना लिअ'नि थाखाय फोथायनायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ सुबुंफोरनो बांसिन गोहोम गोनाङै फोरमायगोन। मासि जौगानाय एबा सिनायथि मोननायनि खाबुफोर दं। नोंथाङा खामानिनि जायगायाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि न'नि नखराव मोनसे मोजां जाथाय जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि दावगानायाव गोजोनगोन। राङारि थासारियाव जौगानाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गाब। कन्या राशि, दिनै संयम आरो सहायनायजों खामानि मावनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआव मोनसे गोजोन गैयै जानो हागौ, नाथाय सानजौफुआव थासारिया साबसिन जागोन। खामानिनि जायगायाव गोदान बिबानफोर नुजाथिनो हागौ। दावबायनायनि इसारा दं जाय मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। सावस्रिनि बागै एसे सांग्रां जा। हाबा जानाय जिउआव आंगोनि सोमोन्दोआ बांगोन। नखरनि खुसिया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। तुला राशि, दिनैनि साना तुला राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन।
आरिमु, देंखो आरो डिजाइन बायदि आयदायाव हाबा मावग्राफोरा जुनिया मुलाम्फा मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथाङा न'आव नखरनि सासे गोजाम सोद्रोमाखौ लोगो मोनगोन जाय थुलुंगा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। स्कर्पिय राशि गोनां सुबुंफोरा दिनै एसे सांग्रां जानांगोन। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय बारग'नो थाखाय यगा आरो ध्यानआव नांथाब। खामानिनि जायगायाव सोरजोंबा नांलाय-खमलाय जानो हागौ, बेनिखायनो सिरि था। गोजाम रां थिसननायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा सासे खाथिनि सोमोन्दोखौ लोगो हमनो हागौ। नोंनि पार्टनारनिफ्राय मदद मोनगोन। आबेगजों सालायजानाय जेबो थिरांथा दाला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि। बे साना धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय खाफालगोनां जागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो जानाया बांगोन। खामानिनि जायगायाव मोनसे गेदेर खाबु फैनो हागौ। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो लामा दिन्थिनाय मोनगोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारिनि बिथांखि लानो हागौ। लोगोफोरखौ लोगो हमनाया गोसोआव गोजोननाय लाबोगोन। सुथुरफोरनि सायाव देरहानाया जाफुंसारगोन। दावबायनाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै एसे खस्थ' खालामनाय आरो सहायनायनि गोनांथि जायो। खामानिनि नारसिननायावबो नों जाफुंसार जानो हागोन। रां थिसननायजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरखौ मोजाङै ला। नखरारि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथाङा सासे गोजाम लोगोजों फिन सोमोन्दो लाखिनो हागौ। नोंथांनि गथ'-गथायफोरनि सायाव जिंगा जानो हागौ, नाथाय मोनसे राहा दिहुननाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलरनि गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना कुम्भ राशिनि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां नेरसोननि सान। न'आव गोजोननाय थागोन। फालांगियाव मोनसे गिदिर गोरोबथा जानो हागौ। नखरारि हेफाजाब मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव गोदैया देरहागोन। सम्पथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया आयदाया नोंथांनि फारसे थांनो हागौ। बे समा फरायसाफोरनि थाखाय साबजाथाव। धोरोमारि दावबायनायनि आसा थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। मीन राशि। मीन राशिनि सिङाव जोनोम जानायफोरा दिनै मोजां खौरां मोननो हागौ। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव गोदान जौथाय मोननो हागौ। नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। नखरनि सासे गागि सोद्रोमानिफ्राय बोसोन लानाया मुलाम्फा गोनां जागोन। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि बान्थाखौ मोनगोन। नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।